खेबस'नि खैसारियावनो जोबस्रांलांगोन नामा सानसे अबंग साइनि सोरजिया जोबस्रांलांगोन नामा सानसे अबंग साइनि सोरजिया दिनैनि गोथां थै गांनाय बे निस्थुर बुहुमा पापनि एना-एनि गिलु-बालु बिस गोसावनायाव मिजिंनि गोजोन थासारिया आरोबाव बायफ्लेलांफिनगोन नामा सोर होबावनो बिनि थारफिननायखौ सोर होबावनो बिनि थारफिननायखौ नोंनि आंनि बयबो सुबुंनि सानथ्र'हायै गोरोन्थियावनो मुलुगाव सोरांनो रोङै खोमसिया साग्लोबफैगोन नामा सोरबा जोलैनि हांगार सुबुंनि गोहो बोलो सिख'ज्लायनायावनो बुहुमाव माब्लाबा सुबुं थैनि दैसा बोहैगोन नामा हारिजों हारि हादोरजों हादोर सुबुंनि गेजेराव बिग्रायखांनायल' हारिजों हारि हादोरजों हादोर सुबुंनि गेजेराव बिग्रायखांनायल' सैथो धोरोमा सुबुं गोरबोनिफ्राय बेसेबा गोजानाव सुबुंनि गेजेराव जोबनो गैयै दिनै जुजाय माइ गाबनि भारा सिलिंखार जालांगोन नामा बुहुमाव जोंनि इयुना सुबुङा सुबुंनि थाखाय अननायनि अमृत फुंखाखौ रानथेहोयोब्ला खैफोदनि अरगेंजों लावगोन सानसे थारैनो अरगेंजों लावगोन गोथार गोजोन सुबुंथि सानस्रिया फेलेंसो जालांजोबगोन नामा अनागारि जुनार आखुजों सुबुङा दैदेनजायोना बुहुमाव दिनै सुबुङा सैथोनि धोरोम थानसालिया
आफाबुं गसाइखौ थारैनो सिबिनो रोङाब्ला सुबुंनि खोमसि जिउ अखोराङाव फुंबिलिनि जारां साना बबे समाव गोजोन थासारिखौ बरायनो बोरैथो नुजाफैबावनो सैथोनि बिखायाव उब्रेनानै सैथोनि अमृत लोंनांगोन बुहुमा जागोन सुबुं जिउआ गोथार गोजोन जागोन सुबुं जिउआ गोथार गोजोन